मानसिखौनो गोथां गोथां सावो गाज्रि आत्माया नै फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दायो आं मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना। ओरैबायदि दुखुनांथाव आरो साननो गोनां। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय फाइलियागुरि होननाय गामियावहाय सासे उन्दैसा हिनजावखौ गोथाङैनो मासे सिख्रिया फैनानै बिनि गाननाय जिफोरखौनो सावनानै होयो आरोना। बियो माब्रै जाथावगौ आरो मा जिनिस बियो? ना दायना ना मा बियो? जुदि दायनाबा बेखौ गोख्रोङैनो आयेननि साजा नङाबा समाजारि साजा होनानै बेखौ हमनांगौ। बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। गस्ला खामनानै बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन। बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों। नायलांदो नोंथांमोना दान्दिसे। नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो। नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों। नैबे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन। बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो। नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं। नैबे जिगाबमोन। बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन। बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसुरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै। नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों, न' दरजा पर्दायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै। औ मा जादों होननानै सावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै? साबस्क्राइब खालामनानै ला गोदान भिडिअफोरनि थाखाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव। थेंक इउ।